बेथ' जोबोर गोनां होननानै आं सानो। जोङो फिसा फिसा हारिया मिरुजों ज' लोगो लानानै बिथांमोननि साननायजों गोरोबनानै जों जुदि दावगायाबा जों जेबो बिथिङाव दावगाफानो हानाय नङा। आं जि जों बाथ्राखौ सानो मा जोंनो सान्थि नांगौ, गोजोननाय नांगौ, गोरोबनाय नांगौ, बे जिनिसाबो जानानै फैया। बिथांमोनजों गोरोबनानै खामानि मावनांगौ। बिथांमोना मा गोजौआव मा सानदों बेखौ जोंहाबो मिथिनांगौ बाथ्रा दङ। सान्थि फैयाब्ला, सम्प्रिति फैयाब्ला, गोजोननाय फैयाब्ला, गोरोबनाय फैयाब्ला, अब्ला जोङो जा जा मोजां खामानि मावनो सानदों, थुनलाइखौ जौगाहोनो सानदों, हारिमुखौ जौगाहोनो सानदों, एबा जोंनि थांनानै थानायनि राहा बिथिंफोरखौ दावगाहोनो सानदों, बे जानाया सम्भब नङा। जिहेथु बे महत्सव खुंनायनि गेजेरजों बर' हारियाव माबायदि मुलाम्फा जागोन होनना फोरमायो? मुलाम्फाया बेनो जे जों जे मिरुआव फैनानै जोङो बिथांमोनखौ बरायनानै जाय मानसिफोरखौ जोङो जोंनि जायगायाव ओरैनो मोननो थाङा, जों फैनानै बिथांमोनखौ बरायनानै बिथांमोनखौ जोङो सनमान होनानै जोंनि गोसोनि जेसेबां गोरबोनि बाथ्रा दङ, बिनाय लुबैनाय दङ, बेफोरखौ जोङो फोरमायनो एबा बिनि अनगाबो जोंनि हारिमु, जोंनि थुनलाइ, जोंनि रायजो जानाय जेसेबां बिथिं दं, जों बेखौ जोंनि जायगायावल' दोनबाय थानानै जाया। जों बेखौ गेदेर मुलुगनि दरजायावबो जोङो बेखौ फोरमायनांगौ। बे फोरमायनायनि जोंनि माने नांगौबादि जा बिथा, बे बिथाखौ जोङो जोंनि हादोरनि राजथावनिखौनो जों हमनानै लायो। बेथ' जोबोर गोनां होननानै आं सानो। जोङो फिसा फिसा हारिया मिरुजों ज' लोगो लानानै बिथांमोननि साननायजों गोरोबनानै जों जुदि दावगायाबा जों जेबो बिथिङाव दावगाफानो हानाय नङा। आं जि जों बाथ्राखौ सानो मा जोंनो सान्थि नांगौ, गोजोननाय नांगौ, गोरोबनाय नांगौ, बे जिनिसाबो जानानै फैया। बिथांमोनजों गोरोबनानै खामानि मावनांगौ। बिथांमोना मा गोजौआव मा सानदों बेखौ जोंहाबो मिथिनांगौ बाथ्रा दङ। सान्थि फैयाब्ला, सम्प्रिति फैयाब्ला, गोजोननाय फैयाब्ला, गोरोबनाय फैयाब्ला, अब्ला जोङो जा जा मोजां खामानि मावनो सानदों, थुनलाइखौ जौगाहोनो सानदों, हारिमुखौ जौगाहोनो सानदों, एबा जोंनि थांनानै थानायनि राहा बिथिंफोरखौ दावगाहोनो सानदों, बे जानाया सम्भब नङा। जिहेथु बे महत्सव खुंनायनि गेजेरजों बर' हारियाव माबायदि मुलाम्फा जागोन होनना फोरमायो? मुलाम्फाया बेनो जे जों जे मिरुआव फैनानै जोङो बिथांमोनखौ बरायनानै जाय मानसिफोरखौ जोङो जोंनि जायगायाव ओरैनो मोननो थाङा, जों फैनानै बिथांमोनखौ बरायनानै बिथांमोनखौ जोङो सनमान होनानै जोंनि गोसोनि जेसेबां गोरबोनि बाथ्रा दङ, बिनाय लुबैनाय दङ, बेफोरखौ जोङो फोरमायनो एबा बिनि अनगाबो जोंनि हारिमु, जोंनि थुनलाइ, जोंनि रायजो जानाय जेसेबां बिथिं दं, जों बेखौ जोंनि जायगायावल' दोनबाय थानानै जाया। जों बेखौ गेदेर मुलुगनि दरजायावबो जोङो बेखौ फोरमायनांगौ। बे फोरमायनायनि जोंनि माने नांगौबादि जा बिथा, बे बिथाखौ जोङो जोंनि हादोरनि राजथावनिखौनो जों हमनानै लायो।